बर्तमान जोङो मतामति 1993 निफ्रायनो दिनै नै दा 30 बोसोर बैसो जाना दं। बे समहालागै जोङो बे हानि जोंनि जि जिरायनानै थानाय जिहेतु जोंनि बे जिरायसालिखौनो जोङो दिनै हानि फोरमान बिलाइखौ जों मोननो थाङाखैमोन। दिनै जोङो नै दिनै फैयै फैयै 30 बोसोर बैसोआव नै दिनै इउपिपिएल दोलोआ नै दिनै बिटिआर सरकारा नै दिनै थाबैनो सुंद' 4 बोसोरनि गेजेरावनो नै दिनै जोंनि हानि फोरमान बिलाइखौ जोंनो दिनै गथायनानै होफैबाय बा जों मोननो हाबाय। बिनिखायनो दिनै जों बे पाटला गोजोनपुरनि गासै रायजो राजाफ्रा गासैनिबो गोसोआव नै दिनै जोबोद गोजोननाय थाबाय, गोजोननाय मोनबाय। इउपिपिएल सरकारखौ बा बिटिआर सरकारखौ जोङो थोजासे साबायखर बावनाय थाबाय। बिपिएफनि समावबो जोङो एसे खारदोंमोन साननैसो, नाथाय जाफुङाखै। बै समाव जोंहा लेन्ड स्लारिं बर्डनि चेयारमेन बिथां बै मिलन बर' जों बिथांनाव थांदोंमोन, नाथाय जोंखौ बिथाङा नाकच खालामनानै हरदों। दा जोङो बै समनिफ्रायनो जोङो जसिनानै थादोंमोन। दा जोङो दा चिफ सारनिसिम जोङो दिनै थोजासे साबायखर हरबाय, जाहाथे उनावबो जाहाथे सरकार दाफिनोब्ला जाहाथे थिग बेबायदिनो जोंनि हारिनि थाखाय जाहाथे मोजां मावलांगोन होननानै जोङो साननाय थाबाय आरो जोंनि रायजोनिफ्राय। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। जोंथ' दिनै रिजार्भआव थानानै गथ'फोरनो नांगौ, जेनेबा खाजोना रसिद नांगौ। नै दिनै गथ'फोरनो स्कलारशिप बानायनो बा माबा मोनसे खार'नाव खाजोना रसिद नांगौबाबो जों मोननो थाङाखैमोन। नै दिनै जों मोननो हाबाय। नै दिनै दा फिसाफोरनोनो जोङो नै माबा स्कलारशिप बानायनो होननानै खाजोना रसिद नांगौ। नै दिनै जोंनाव गैयानोमोन, नागिरनानै मोनाखैमोन। नै दिनै आरो बे बिलाइखौ मोननो हानायनिफ्राय जों मोजां मोनदों आरो गोसोखौ जोबोद मोजां मोनदों, बुंस'नो हाया माने। आरो खुनु दिनबो बेबायदि बुंफेराखैमोन, दिनैसो फार्स्ट बुंनाय जाबाय। प्रमद सारनिथ' थाखायथ' बिराद रोजा रोजा साबायखर। जेनेबा जोंनो मोननो हायै जिरादखौ मोनहोबाय, जेनेबा बिदि रखम आरो जोबोद गोजोननाय मोनदों आरो माने गोसोआव बुंस'नो हाया, बुंस्लाबनो रोङा आरो माने, अब्लाबो जोबोद गोजोननाय मोनदों।